Hello guys, nोंथांमोन गिबियावनो बे एस बगार बय इउटिउब चेनेलाव फैलायबाय जाबाय नोंथांमोना नायगासिनो एस बगार बयआ दिनै एन्जर सानो थाखाय रेडि जाबाय माने दा साइकेल लाना थांबाय दं आरोना नै आंनि लोगो दं सानै दं नै सिगाङाव सानै नै बरियानो बिसोरबो फान लादों आरोना आंबो रेडि लाजोबखाबाय नै अलरेडि फान लाना साइकेल लाना होलांबाय दा स' जोङो नायलांबाय थादो एन्जर सानायखौ माबायदि बायदि होखाव इन्जय फाग्ला गारगोन दिनै गारखाया माने नैयाव फानलाबाय आरोना मनायाव जों फानलाखाबाय अलरेडि माने जायखौ सायगोन आरोना सानाव ओमफ्राय टर्च लाखादों नै टर्च लाखादों ओमफ्राय नायनानैबो फैखागोन माने हराव आरोना सासेया ओरै एन्जर नागिरो दै नै माइबारियाव आरो ओमफ्राय फानफोरखौ माबायदि लादों नखय बा दिनैबा हले जाखाबाय एकदमबारे ओइ गंसेयावबो ओरै साइकेल गंसेयाव लादों ओरैबो ओरैबायदि लादों नायदो नायलांबाय थादो माबायदि एन्जर मोनो जोंनिखै बा मोनहैजोब्बाय स्रां गारना खारजोब्बाय बा फाग्ला सालायदों लामाफोरखौ नुवाखै सिगांनिसो आव बोरैबा गोलैलांबा दैमायाव मोनहैखाबाय आरोना आरो नायलांबाय थादों नोंथांमोना माबायदि साना आरोना जेनेबा आरो हर जाखागोन आरोना जों माने हर खमैनो हरनि 10टा 11टा 12टा जेनेबा बिदिबो जानो हागौ आरोना साबा मोनखायो माने नांखायो आरोना साबाथाय अलरेडि खिन्थु खस्थ' खालामनांगोन आरोना बेनो खस्थ' खालामनांगौ मानोना मालायनि जिउखौ हमनाया बोरै नङाना ओंखायनो माने दैमा गरानो सागोन आरो सानाया दंखायो नैबे लामा जिं बै दैमा जिं दंखायो आरोना एन्जरा ओमफ्राय माने बेखौ जों अलरेडि नुखानाय नालाय ओमफ्राय बेखौ जों दा लाखिनो सागोन थारमाने गोदान नागिरदों आरोना जेनेबा जों माइबारि गोदान नागिरदों आरो दं नामा होननानै जुदि माइबारिफ्राव जुदि गोदान मोनोब्ला हेभि जाबाय आरो नायदो माइबारि नागिरदों गिथाव बाथावलै जायगाफ्राबो खेला सखा सुग्राया बारखाबानो जाबायलै बेथनोबो जेबो गैया दे नै लामा दं बेखौनो दं अबेबा नै माइआव गोलैलायनाय दं गोदान बबेबा गुदुं दं इयाव हेल' गाइस माने दा जों एन्जरखौ साखांबाय आरोना अलरेडि जों साखांजोब्बायानो गंनैसो दंबावो ओमफ्राय इखौ सागोन दसे थाना नायनो जासिगोन दहायथ' माने आं सानो ओरै थांबाय थानायाव ना एन्जरा थमले बारलायो आरोना ओमफ्राय आरो थमले लाबलांफिनो माने बे गुदुङाव साथेना गारबोखाबाय आं एक्सुवेलि नायनोसै माबेसे नाङो आं सानाया अलरेडि आङो गंबा 6टा साबाय आरोना आं 6टा फान साबाय नायनोसै माबेसे नाङो 6टा फानाव ओमफ्राय बिसोरो फंबायमोना बिसोर साबाय नायलांबाय थादो बेसे नाङो एकदमबारे दा मोनाबाय आरोना ओरैबाबोथ' मोनाबाथ' थाखागोन गोबावनो थाखागोन आरोना एसे गोबाव थाखागोन नालाय जोङो खिन्थु नायब्रा भिउखौ इखौ नायब्रा इनो नाय बोरै नुहुरदों नाय लोगोफोर सानाबनायखौ बोरै नुहुरदों भिउखौ बा खिन्थु थाम्फै अरगोन दै थाम्फैबो देन्जार अरगोन आं फुरा अलरेडि फिटिं गानजोबखादों माने आं माने गोजान सादों आरोना बिराद गोजान सादों आरोना फानखौ ओमफ्राय साइकेल लायैसो नायनांगौ जायो नङाबा बिराद गोबाव सम लायोना आं नैजोराव गंसे सादों आरोना नायनोसै र' नांगोना नाङा मोजां फाग्ला आसला दांबायसो दं एन्जरानो ओंखार जासिगोन माथो माला साखांगोन थाब फाग्ला मानिफ्राय मानो जि आराम सानो नागिरबाय दं थाब साथो एन्जरानो ओंखारसिगोन बे फाग्ला आरो खोमसिबो जाबाय मोदायबो ओंखार जासिगोन बैखै नायब्रा इनै बेकग्राउन्ड दंनो उनखिनि बेकग्राउन्ड थायो बोरै बा गोजा मजा नुदों आरोना माने मोनासिगोन र' एन्जर ओंखारसिगोन नायसिगोन र' एन्जर हेभि नुयो नाया मानो नै बाप्पा अबाव अबे हरथार बेखौ बोरै नुदों नायब्रा इनि दैमा बारलायनांगौ नै दैमा बारना सायदोंमोन जोङो आं सोना लादो
साइकेलखौ सासेयाव गारना दोनफैखायोल'रा फाग्ला साइकेलखौ माने हगारना फैखायोमोन डाइरेक्ट हेल' लोगोफोर माने जों सानानै र' खोमसिनदो एबार स्रां नुबाय जानांगौ एबार स्रां नुबाय दाना एक्सुवेलि माने साबाय आरो ना फानखौ सानानै दा जों दसे जिरायबाय माने दा नांथ'वा नालाय दसे थानानै नांगोन ओमफ्राय दा दसे थानानै जुदि एसे खोमसिबावोबा आरो खोमसि जाबावोबा खमैनो हरनि 7टा 8टा जाबाथाय बरिया नायनोसै ओमफ्राय बे 7टा 8टायाव माबैसे मोनलाङो होलांसै आरो ना नायनानै ओमफ्राय एवजायखानोसै गिसियो ओरै दं नै जोंना सानै नै जखानि एवजायनोसै माने जोङो नै सानैबो जिरायना दं दा मबाइल नायथ'बाय आरो ना दसे माने दसे सुटि मोनबाय आरो डिउटिनिफ्राय होननांसिगोन आरो दा डिउटिनिफ्राय जों दसे सुटि मोनबाय ओमफ्राय दसे उनाव बरिया नायसिगोन थ' नायलांबाय थादों एन्जर मोनगोना मोना खोन्थागोन आं माने हेल' लोगोफोर माने नै दै खाटाक खोन्दो दै माबा मोनसे ओइ थसा सु फाग्ला है थसा सु फाग्ला अबे जराव सानाय माने ए जराव मोनसे खाटाक खोन्दो आरो ना बेखौनो माने नायनो फैदों माने जों मा बुस्थु होननानै ओइ सिखाफ्रा मोजाङै ला सिखाफ्रा मोजाङै ला फाग्ला सिखाफ्रा बोरैबा जाम्बासिमबो खब होनांगोन ना फागल मोजाङै दै गाबाबो ओमफ्राय गाबाबा जागोन बे हा नंगौ आंनि सानायसो मोनसिगोन खोमा बे ओइ मोजाङै अबे हे अबे जराव नै आबौ थैद नायलाय खामानि गैया फाग्ला ओइ इखौसो गाबदोंलै फारैसो है थसु नोंनि फिसाखौ थुलाय थसु फाग्ला माबि ओंखारो है खेला है जोंबो बारा सिउ थाबायना मोजाङै बोरैबा खोनालाबायदोंलै नै ओइ जरावलाय मोनसे दंमोन खोमा दा लासै लै माबि ओंखारनांगौ होद नोंनालै नै लोगोफोर नायलाय आयु गिथावबाथावलै खिन्थु नै खेला बिदि होद बेखिनि बारजागौमोन खोमालै रखरा गोथौ नामाब्रा ओइ खेला ओइ नोफा दिलाना वाव नोंखौ गिसिजों दांखावनोसै नै एबार मासे मोनबाय नै जाबावगोन र' दसेनि उनाव बन्द ओइ मोजाङै थाबाय आन्दायसै थाल्ला फाग्लाफोर आवाजफोरा बोरैबा फैलाजोबथारदों मोजाङै एसे थाल लाना थाबाय मिथिबाय आवाजफोरा गोजाननिफ्राय रिंखांफैजोबदों नुदो अस्त्रफ्रा मा लादों गाननायफ्राथ' फाग्लासो जंगले नारखोनायसो नुजोबखायो ओइ फाग्ला मोजां बार नाथाय नाफोर थायो दावखोनानै मोजाङै नायो ओइ फाग्लाफोर माबा थायोलै मोजाङै थाल्ला फै फाग्ला र' बोरो हा केला नै मा फागोन माथायाव नांखादों नै जाबाय केला दाना दोद लादो मोजां फाग्ला मोजाङै ला मानै जाबाय जागौबाय दिनै मोजाङै एवजानोसै खिन्थु मोजाङै ओइ फाग्ला मोजाङै जा एकदमबारे आथिं गोजौआव नांबाबो गलायनि साखा लेन्जायाव नांबाबो गलायनि सा मिथिबाय लेन्जायाव नांबाबो गलायनि साखा
इनालाय इना जायासै जाम्फाया जायासै इयो गाबोन फुंनि थाखाय जासिगोन बियो ओइ मोजां थु गना मोजां थुलै गोग्लैगोन बोरैबा मा खाथाबलाबायखो मोजां सा गाबोन जाबाय दिनै थुर नैफ्राव सानांगौ नै लामा माखा आयु लामा माखा हेल' लोगोफोर माने ना दा जोङो नायखांजोब्बाय अलरेडि जेसेबां जों फान सादोंमोन बेखौ नायखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय दा जोङो मानै मोनबाय आरो ना दामब्रा मानै मोनबाय मस्थ' गिदिर मानै मोनबाय स' नोंथांमोनहा नुखाबाय हा माथाम जाबायना माने आरो दा इखि नायबावदोंमोन नोंसोरो ओमफ्राय आरो मासे लाबोबावबायसो माथाम जाबाय स' जोङो माथामखौ दा न'आव थांना मा खालामहैनो नायनोसै दाननासो एवजायो ना मायो सावनासो जायो ना मायो जिखुनु न'आव लांग्रोनोसै आरो ना स' दिनैना बेनो ओमफ्राय गाबोन फुङाव नायफैबानोसै गाबोन फुङाव बेसे मोनगोन मिथिला आरो ना स' लाबोबावलायबायसै माथो नै ओरैबायदि मासे स' लाबोलाय नायदो इमार बारा गिदिर नङा माथो बारा गिदिर नङा नै देरफुनाय मासे लाबोलायबाय नै माथाम जाबायना माथामखौबो खनसेनो जमा नायनो माथामखौबो जा बुरजा जखानि जाहैनोसै जोङो एकदम जखानि जाहैगोन आरो ना दा जोङो माने BMW खौ स्टार्ट खालामबाय आरो ना BMW जोंसो फैदों नालाय नायखांबाय नालाय जों दा BMW जों होलांबाय आरो ना स' रेन्जरा इयाव दोन्दों आरो ना इयाव लादों बास्केटाव लादों आरो रेन्जरखौ ओइनो सानैया होखावदों बिसोरबो फाग्ला सालायोलै बिसोरो आंना BMW बारा थाव गैया नालाय बारा स्पिड खारनो हाया माने गिथाव बाथाव जायगालै लोगोफोर न'निफ्राय गोजान जायो आरो ना माने साइकेल लाना फैदों नालाय बै न' जि जोंनि न'आ ना गामिनिफ्राय बिराद गोजान जायो आरो इजराव मोनसे साबावदोंसो नै एबा नाङो ना मायो थांनो नायदो फाग्ला थांनो नायदो मोजां नायना फैदो दालागि आरो ना मोनायालागि माने नांखायो माने मासे मानै माथाम बिदिखौ मोननांखायो आरो ना अलरेडि माने मासे मानै माथामा नांखायो माने मोनायावनो आरो ना ओमफ्राय गाबोन फुङावबो माबेसे नांगोन बेखौ बुंनाया जिखुनु गाबोन फुङावबो नांगोन जिखुनु नांगोन आरो ना मासेबाबो मानैबाबो नांगोन आरो ना नांखायो माने साबानो नांखायो आरो ना स' लोगोफोर खस्थ'आलाय खस्थ' हरनि सिखार नालाय एखेबारे बायदिसिना समाव बिराद बिपदनि खोथा नालाय ओंखायनो गिनांगौबो जायो समाव ओंखायनो उफाय गैया अब्लाबो ओरैनो साबाय थाया जोङो गोबावजों खेबसे देग्लाय बोसोराव एबारसो फार्स्ट टाइम बे हाग्रा साफायनाय नङाबा न' खाथियावसो सालाबायोमोन दाख्लैबो आं न' खाथियावनो सानानै मानै माथाम जाबाय थादों ओमफ्राय दा नै हाग्रायाव साफैबाय हेल' लोगोफोर माने फाइनाल दा आंना न' मोनफैबाय आरो ना रेन्जारखौ नायनानै मोनबोनायखौ दोनबाय गाबोन ज' एखे लोगोयै सावसिगोन फुङाव माने नायनानै जि मोननाय बेजों एखे लोगो सावसिगोन आरो ना स' दोनबाय बेखौ स' नोंथांमोननो आं गुसुङै भिडिअ खालामनानै दिन्थिबाय बेखौनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो दंबा खालामदो साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबा डिसलाइक खालामना होदो आनसाबस्क्राइब खालामदो स' नोंथांमोननि गोसो